उत्तर नेपालपारा आरो नेपालपारा ओमफ्राय नैबे दा जोंहा नाराबारि बे मोनथाम गामियाव जों दिनै दतमा जे बिजिपि मण्डलनि जे सिङावहाय जोङो दिनै बे राजबंसि गामियाव दिनै जयनिं हाबाफारिखौ जों लादों आरो बेवहाय खमैबो दिनै 200निबो बांसिन बेवहाय न'खरफ्रा दिनै बाहागो लादों आरो जोंजों बिजेपि दलोआव दिनै बिथांमोना जगदान जादों आरो बिजेपिआव जगदान जानायनि उद्देश्यआ बिथांमोना जे फैगौ जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव दिनै बिजेपि दोलोआनो बेवहाय बिटिसिआव दिनै सासन खालामगोनखौ बिथांमोना नुदों आरो बिटिसिनि ओनसोलाव दिनै जे शान्ति आरो दिनै उन्नतिखौ बिथांमोना बिजेपि दोलोनि थ्रुयैनो बिथांमोना दिनै मोनगोनखौ नुहुरनानै बिथांमोना दिनै साफ्रोमबो जे राजबंसि जे जनगोष्ठीनि जे सोद्रोमा बिथांमोना दिनै बिसास खालामनानै दिनै बे दतमा बिजेपि मण्डलनि सिङाव दिनै बिथांमोना बाहागो लादों आरो जयनिं जादों। बिथांमोना दिनै गुबुन गुबुन दोलोफ्राव भट होबोदोंमोन, सोरबाया दिनै बिबान दंमोन, सोरबाया दिनै मेम्बारशिप लानानै खामानि मावदोंमोन। दा दिनै बिजेपि दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै आरो दिनै जाय बिजाथिखौ जों दिनै प्रजेक्ट खालामदों जे मनरन्जन ब्रह्म बिथांखौ दिनै मोजां मोननानै बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लादों आरो फैगौ बिसायख'थियाव बिथांमोना दिनै बुरजाथार भट होनानै देरहाहोनायनि थांखि लादों बिथांमोना। दायो जोङो नैबे समस्तिनि सिङाव जों रायजो राजानिफ्राय 100% जों दिनै अनसायनायखौ मोनगासिनो दं आरो फैगौ जे बिसायख'थियाव देरहागोनखौ जों दिनै रोखा 100%